हेल' मैगं लानानै बयखौबो बरायहरबाय नै दिंखिया मैगं सायनो नागिरदां दायो ओमफ्रायो न'आव थानानै एसे ब्लग बनायनो होनना सानबाय आरो दा ओमफ्राय नै मेगि जाना लाग्रोसै फुङाव सिखारनानै मेगि जाना लासै ओंखाम जायाखै नालाय ओंखायनो नै थालिर जाना लानोसै ओमफ्राय फिथाबो बायना लाबोदों घुगुनिबो ओंखाम जायोनो ना साननो हागौ आरो मा इयावल' लायो होननानै जायगाखौ बेकग्राउन्डआ आं बेखौ भिडिअ लानानै इदि होना दोनखादों आरोना आंनि बेकग्राउन्डखौ जाहा माने न'आनो सिफायजोबनासो दङ लांख्रां फांख्रां नांख्रां फांख्रां आरोना ओंखायनो बे लांदाङावहाय इदि थिं होथेना होनायावहाय पर्दा होना होदो आरोना आं भिडिअ बनायनो होननानै माबा लांख्रां फांख्रांसो जाना दङ गुदुं गुदुं फिथा बायना लाबोनाय मामाया गुगुनियालाय जानायजोंसो देहा लोगोफोर जेबो गोमोनखौसो जाहोग्रोसै आं गोमोना बांसिन गोदै गोमोनद्राया जाग्रोना लानोसै बिनि उनाव खामानि मावबाय थानोसै नोंथांमोननोबो एसे ओंखायनो दिनै न'आव थानानै खामानि मावनायखौनो एसे दिन्थिनो सानो आरो खामानिखौनो मावा नङाबा ओरैनो हेल्पार आरोना आं हेल्पार दानिया मैगं सायनोसै प्लास्टिक सेवगारसिनो दाखोरखौ दा फुखांनो मोजां जालायो दिंखिया खाना लायनाय नै फ्रेशनो दा दिंखिया सायना लानोसै बोथोराबो माने अखा हां सान्दुंबो गोसा दुङाखै मायाखै आंहा सि सुनांगौ दंमोन होमबाबो सुबाय आं गांफा गांनै रानो दा राना मिथिला आं रिल्स बनायनो सानदोंमोन दिनै ओमफ्राय बोथोरानो ओरैबा जाबाय दां नायनोसै दायो र' बोथोरा मोजां जाबा बनायनोसै जाब्बादा जा रिल्स बनायनाय मानाय बेफोरनोसै आरोना एसे गिदिरनो बेखायनो बेखौ बोखावनानैसो बांद्राय गिदिर बिलाइ एसे दोनबासो गोथाव मोनजायो ना नङाबा मेनल' जायो ओंखायनो बिलाइ एसे बिलाइ थाबासो माने एसे गोथाव मोनजायो आरोना ओरैबायदि गोथाव मोनखायो आंथ' दिंखिया जानो दिंखियानि फेभरेटखा जों मोजांखा जि बुरजा दिंखियाबो माखासेया मैया खानायबो दङ माने मैया खानानै सान्दुङाव एसे होना दोनबाय आरोना एसे माने खागोदानफोरबा आथासै नालाय बोरैबा बारा गोथाव मोनजाया ओमफ्राय एसे सान्दुङाव दोनस्रोनानै रानदब खालामबा बिराद गोथाव मोनजायो आरोना मानसिफ्रा बिदि खालामगोन ना खामा मिथिया जोंहा खिन्थु बिदि खालामना जायो आरो गोथाव मोनजायो एसे रानदब जाबा ओमफ्राय ताजाद्रायबा एसे माबा आथा ओंखारो नालाय लामायाव खायला फिथाइ थायनानै थादों आयौ गोरलै गोरलाम खाजोबना लांसै साला गायनो फिथाइ गायनो ternyata makan pakai sana makan apa namanya kapten macam ni sendiri datang mulai bang hai kemana tadi sih मोनलायबाय थाइसे नै हाग्राबारियाव ओइ थाइनै बे थाइसे ओमफ्राय बे सिङाव थाइसेयाव नै थाइनै हाग्राबारियाव खायला फिथाइ थाइखुमाया थादों खायलाखौ जि गोथाव मोनखायो आं बाथोन जानो ओंखायनो नागिरदों अखा हाबायलाय सियालनि हाबासो जाबाय बिफांखौ हाग्राया लाजोब्बाय ओंखायनो ओरै बोदलाना नायबासो नुयो बे बेन्दोंआ बेनि लाखिजोब्बाय दाखालिबो मोनखांबाय आङो बोरमा फाफ्लियाव अखा हानानै सियालनि हाबा जादोंलै अखा हाबाय मोनबाय होनबाबो आं बिराद गोथाव मोनो बाथोन जानो बेखौनो फानलु सामब्राम होनानै जि गोथाव बाथोन होना जानोसै ओमफ्राय लोगोफोर आं मैया भिडिअ बनायबाय थानाय समावनो आंहा मोनसे कल फैना होबाय आरो गुवाहाटियाव थांब्रबनांगौ जाना फैबाय बेनिखायनो बेरायफुंजानि दायो गुवाहाटियाव थांनो थाखाय न'निफ्राय ओंखारबोदों आरो आङो ओमफ्राय बासजों थांनो होननानै फैदों दायो मा मोनो नायनोसै आरोना लेटसो जाखोना माखो मिथिया बास टाइमखौबो मोजां मिथिया बांसिन आं ट्रेनजोंसो थाङो नालाय बेलेग दिनाव बेनिखायनो
ओमफ्राय लोगोफोरनै मा होनना बुंनो बास खिगार जामारबाय आरो ना फुङावनो सहैनांगौमोन नालाय बेनिखायनो आं बासाव थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय दा उपाय गैया ट्रेनावनो थांबाय आरो ट्रेनाबो बोरैबा टाइमा ग्रोब मिलायना होनायखायसो नङाबा ट्रेनबो गैया बासबो गैया जासिगौमोन आरो ना आङो नै दायो आं मोनफैबाय गुवाहाटि ओमफ्राय आं दा रुमावहाय सफैबाय ड्रेसेस एसे चेन्ज खालामनानै फ्रेस जाना लाबाय आरो एसे थाब लेंहरदोंमोन ओमफ्राय एसे लेटसो जासिगोन ना मासिगोन मिथिया आरो दा थांनोसै अफिसावहाय मानो लेंहरदों मा जेबो दा सहैबासो मिथिसिगोन थांबाय थानोसै दायो ओमफ्राय नै लोगोफोर नैबेयावनो फैब्रबनो गोनां जादों आरो आङो जि खामानिखौ मावो नैबे अफिसनिफ्राय मावोमोन आरो नैबे जादों मोनसे इनस्टिटिउट ओमफ्राय दा आङो नै मोनफैबाय लोगोफोराबो नै बिदिनो गासिबो सफैजोब्बाय आरो ना स' दिनैनि भिडिअआ बेसेबांखिनिमोन आरो आङो एसे ब्लग हिसाबै नोंथांमोननो भिडिअखौहाय होदेरफाबाय आरो ना ओमफ्रायो स' थेंक इउ स' माच